Hello, good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि डिजि क्रिएशन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव बरायबाय नोंथांमोननो दिनै आं रायलायगोन जाहैबाय नोंथांमोननिसिम आङो भिडिअ होनो हायाखै आरो सप्तासेयानो जासिगोन आं भिडिअ होनो हायैया दहाय आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बे जास्ट दाख्लै ओरैनो बेरायहैनाय लामायाव खेबनाय भिडिअमोन जोंनि बड'लेण्डनि लामा जायखौ जों चिरां डिस्ट्रिक्टआव माबायदि लामाया दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरबाय दायो आं बुंनो साननाय मानो भिडिअ होनो हायाखै माने आङो थांनाय बे जुननि 24आव आंहा एग्जाम दंमोन नेट एग्जाम बिनि थाखायनो आङो गुवाहाटीयाव 23आव थांनांदोंमोन बिनि उनाव हर थाहैनानै 24आव एग्जाम लिरबाय बेबो मोनाखाबाय इन्टारसिटि ट्रेनखौ टिकेटखौ दानबायमोन नाथाय ओरै बारस'गौमानि ट्रेनखौ मोनस्लाबासै खारबाय खारनायाव गाखोबा हागौमोन नाथाय गिबायबो आङो बायचान्स फेल जायोबा गोलैबायोबा माने जिउ गोमानो हागौ नालाय बेखायनो आङो ट्रेनखौ गाखोआसै आंनि लोगोफ्रा फैग्रोबाय माखासे जाहोना जाहैबाय माने गुवाहाटीयाव अम्बुबासि मेला जादोंमोन बे मेलानि थाखायनो गोबां बाङालिफोरा माने भिर जादोंमोन आरो ट्रेन स्टेशनाव बेखायनो आङो फैनो हायासै आरो थाबोबावनांबाय हरसेबाव बिनि थाखायनो आङो भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै इउटुबाव नोंथांमोन एग्जामा लिरबोबाय मोजां जाखोना गाज्रि जाखो बुंनो हाला गावनि डिपार्टमेन्टआवलाय मोजां जादों नाथाय जेनेरेलाव गोबां मानसिफ्रानो हादों होनदों नाथाय आं एसे जेनेरेलाव एसे कनफिउस दं आरो आङो दा माने एग्जामा मोजां जायोब्ला नेट एग्जामा नोंथांमोननो आं फोरमायहरखागोन मोजां जायाब्लाबो आं बेसेबां पार्सेन्ट मोनदों नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैयोब्ला कमेन्ट खालाम आं खोन्थाहरगोन रिजाल्टआ फैयोब्ला होबाय जायखिजाया नेट एग्जामखौ आं एसे हानाय बायदियानो मोनदों आसा खालामदों मोजां जायोबा हामगौ आसा नोंथांमोन आङो भिडिअखौ हगारफिनसिगोन दिनैनिफ्राय नोंथांमोना दा नेक्स्टआव नुगोन आं बेखौ सिगां आपल'ड खालामग्रोगोन नोंथांमोना बर जानो नाङा आंनि भिडिअआ बिदिनो माखासे बर' हारिनि माखासे जेंना मानि बै दानि पलिटिक्सखौ लानानै नङा जेनेबा माब्रै गियान मोनगोन बर' हारिया माब्रै डेभेलप जानांगौ माखासे जेनेबा फुराना जोंनि अरिजिनफोर माब्रै जायामोन मा खालामामोन बेफोरनि थाखाय आं नोंथांमोननो मोनसेनि उनाव मोनसे खोन्थालांबाय थागोन स' गाइस दोनथ'बाय बेखिनियावनो नोंथांमोना नुफिनगोन आंनि भिडिअखौ नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे नोंथांमोना साबस्क्राइब खालामोब्ला माने नटिफिकेसन मोनहैयो बेखिनियानो गोजोननाय थाबाय नोंथांमोन थेंक इउ